मैना अबाव थांनो मोसौ नायनो थांदोंमोन आं नोंलाय अबाव थांनो नागिरदों ए नंगौ नामा आं बै जोंहानि बर माइ गायनायखौ नायनो थांनि ए नंगौ नामा औ। नोंस्रासो मालाय बर माइ गायलायलायो जोंहाबा मानो गायला मोजां जादों ना माइया मोजाङानो जादों ए एसे दे बिदिब्ला थांनोसै मैना मा माने अ आं मिथिबाय दे थौ नाथाय बारा गोबाव रायलायजाया थाब थांनांगोन न'आव आइया हारसिं दङ जागोन दे नोंसिनि गामिनि रास्ताफोरा मासिबां हामालै मा बुंबावनोब्रा जों गामिनि मानसिफोरखौलाय जोंनि गामि मोनब्ला बे लामाया हावाय अ जाजोबोमोन नंगौ नामा औ मा बुंबावनोब्रा जों गामिखौलाय रावबोआनो नायसनथारला माथो खामानि गैयालै नोंसिनि गामिया केला होद नंगौना नङालाय नंगौथ' ए आंनि गामि मोनब्ला एमएलए खौनो दमहैगौमोन केला नंगौ औ लाब गैलालै बेफोरखौ सानना थ' जों सानैजों थौ खाना जाहैनांगौलै जागोन थौ मामबारि थौ बैसागुनि एडभान्स खाना जाग्रोनोसै जागोन थौ दांथारगोन मोनफैबायानो दा मिजिं बैसागुआव सफैथारबाय नों आंनो देग्लाय बैसागुआव मा होनो खोब आंलाय मा नांगौ नोंसो नांगौ है नोंना माबा एसेयावनो रागा बालायलाङोलां बिदिब्ला ओरैनोसो नोंलै मावजिलाय बुं आंनि जाम्बि सना मा नांगौ नोंनो बुं मा बुगाबाय थाखो है बुगाबाय था नों जालायबाय बेना मायबा मोनसे बुंनायनि फिननाय मोनाबा मबाइलखौल' मिथियो खाथियाव जे सोरबा दङ बेखौबो बावलांगोन मबाइलखौ मोनबा मालाबा देख्रुबनासो होगोन आं बे मबाइलखौ माथो खालामनांगौ होमबा गावबो सिरि बुगाबायसो थायोबा बुरखायनो रोङा नामा नों आंखौ माथो होनना बुरखायनांगौ आं आय' सना मावजि होनना बुरखायनांगौ है नोंना माबा बारा जाखायो थांसै आं बिदिबा है र' जेबो बुंला दे आं एबार नोंनिखौल' खोनासंगोन दे खोब माखोबा आरो बे मबाइला हर सोरबा सिख्लायाथ' मेसेज हराखै बे ओइलाय गावबो नायबाय दानाबा नायलाबो मबाइल मोनबा आंखौनो बावना थानाय आदसा बाबा नायला जाबायथ' प्रमिस दे नायलाबालाय नायला बेखौनो प्रमिस लालायनांगौ नामा ओरैनोब्लाबो दानि मानसिफोरा मबाइलखौल' सिनायो बे नेचारेल समायना रमायना बुहुम बिखानि फिलिंसखौ मानो लानो नागिरला बे मानसिफोरा मालाय लानाय लायैखौलाय मा नांजाखो नोंबा है जालायबाय बेना खालि उल्थाल' बाबायसो आं थादो नोंहा आं थांनोसै ओइ मावजि रना दसे रायलायबावनि ओइ मावजि मानो मानिया नायबाय था नों बे मबाइलखौनो ओइ आंबो थांसैलां बाल साला इमान सोनो नागिरबाबो हाबा तारमेक्स दानि दा स'आव थांनानै आलु ससमाखौनो लाना फैनोसैलां जालालै आहाबा बे ब्लाउस बोरायखौ सुथाबनानै बैसागु दखना गाननानै मोसानो नागिरदोंमोन जालालै आं बे बोरायखौनो गाननानै मोसानांसिगोन ओइ जादोंना जायाखै मा एफाराब गोबावब्रा सारा लानायालाय जाबाय
जाबाय जाबाय दे ओइ भाई बैसागुआथ' गाबोननोलै नोंना हिनजावखौ माला लोगो हमनो आंहा नायनो लुगैथारनाया हाथारला नुगोन र' नुगोन थाब खिथिदोब्रा ओइ मा खालामदोंलै नोंसोर बेयाव बा दिनैसो एफा गोबावनि उनाव माला फैनाय फैनायाथ' साननैसोआनो जाबाय नोंखौसो सिनायाखिसै आङो बा सोहोराव थाना जोंखौ सिनायलायला मिजिंलै आं मिजिं ओइ दावदै खावनाय मिजिङा ना अलै अ एफा गोबावनि उनाव बुस्थुआ देरबाय उन्दैयाव बानानैसो लादोंमोन आं बेखौ सुवा दा साला आबौआथ' थांनो आलासि लायनो थांनि आं ओइ समायना फैदोंनोलै समायना बै उन्दै समाव बैसागुआव गोरोन्थिना आसलके नोंसोर माबा माबि जानाया ना होद मा बुङोब्रा नोंलाय थारलै आदा थांसै आं दे नोंसिनिनि दिन हाजार आलासि फैयाथों मानो गोदोनि बायदि जाला बैसागुआ बर'फ्रा लाजियो जेब बिएब गोनांखायनो बादा होजायो थां सुवाद साला दे थां सोरमोनलै बियो उन्दैयाव बाजानायमोनलै साला सुवादा देरबाय औ सिख्ला लायनो थाङोनोलै साला सुवादा बैसागुनि नामा अ एफा गोबाव मानो जाखो नङा माने एसे खामानि दंमोन मा खामानि मावो नोंलाय बिदिनो माबा माबिना बै सासेजोंसो दङमोन नोंनि अनगालाय सोर दं आंहा रावबो गैखाया आंहा गैयासो दंखायोनो गैयासो बुंदों दंना सासे समायना ओइ थाबा दाथों मोजांखौथ' आं नोंखौनो मोनखायोना सना नंगौना जानु नाथाय आं बे साइकेल बोरै थांनो एसेथ' गोदान लाबोनो हायोमोन ना आंनि ड्रेसासो गाज्रि जाजोबगोन दा जाया दे फै नै आं हगारना खाबाय दिनै मानो फैयाखै बेलाय बहा थांखो दाबो फैला ओइ नै दासो र' साला बेखौ एफा गोबाव मानो जाखो हो नङा माने समायना फैदोंमोन बेखौनो लायनो थिननायखाय लायनांगौ जाबाय मानो लायनांगौ न'आव रावबो गैयामोन नामा नोंसो लायनो गोनां जाबाय दे बिनानावसो दे जेबो नङा बिनानावसो हो बिनानावसो साला नोंखौ बारा जाबाय नोङो ओइ फंबाय बहा थांलै ओइ आं दखानाव थांनि नंगौ नामा बाप्पा माबा गोमानाय बायदि खारबोदोंलै ओइ माबा हिनजावनो स्लाइस नांगौनो बिनिखौ नांगौनो बै सकनिखौसो नांगौ दे आदा थांसै दे ओइ माबा देग्लाय बैसागुआव मोसाया नामा मोसाया थायो नामा गावसोरसो मोसाया लाब गैला दानि जुगाव रावबो ओंखारला गोदोनि बायदि जाला दानि बैसागु मोसानाया गोदो जेरै ज' ओंखारदोंमोन दाना बिदि नंला आजिखालि जुगाव मबाइलसो गोसथोनायाबो बारा जाबाय नङाना ओंखायनो बादा होग्रायाबो बारा जाबाय बेनोथ'लै फंबाय बैसागुआव मोसानो लिंबा बुंगोन
हय आंना गार्लफ्रेन्डआ मोसानो होआ हय आंना हौवायानो मोसानो होआ बिदिब्ला बोरै लाखिनो हारिनि हारिमुखौ जों बर'आ आंबो बेखौनो सानलै आदा अ गोदोसो जों ज' ओंखारना बेसां रंजालायोमोन जों औथ' फालो फालो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बेसां गोजोनमोन नाथाय दानि जुगाव बिदि नंला गोदोनि बायदि फालो फालो ओंखारना बे बोथोर गोदाननि समायना रमायना बुहुम बिखाजों समायनो रोंला समजों लोगोसे गासिबो सोलायलाङोलै फंबाय एखनब्ला आं सानो गोदोनि दिनानो फैफिननायमोनब्ला थारैनो आदा आंबो बेबायदिखौनो सानो ग्रोम ग्रोम बर' गामियाव दाना गोमसारनायानो खमायलायलांबाय ओइ बारद'इफोरखौ गुबुना मोसाबाबो जों मोसागोनलै जानांगौ रंजानांगौ नंगौना नङा नोंथां औ नंगौथ' अ बिदिनो जाथोंसै दे बिदिब्लालाय आं थांनोसै दे बैसागआव मोसाखालि लोगो अ मोनलायसिगोन जागोन दे मा जेबो बुंला आं बै बाल्थिं दलङाव बेरायहैनो लुगैदोंना मा बाल्थिं दिबा थांलां बापरे बाप एकेबारे रासिया इउक्रेन जुदा नांनाय बायदि बुंदों जे सोरजोंबा नुजानो गिदों नामा सोर नुनो आंखौलाय जिखिजाया आं थाङा सासेया नुनांगौबा सेसलै दिनै आं मा खालामबावनो हे इसोर बासायदो मा सानखो हा बेजोंसो गिदिंगासिनो रक्साराखौ ओइ समायना ना मामायना आंनि हौवाजों मा मोनदों नों हो आंबो बेखौनो बुंनो नागिरदों जों सानैनि गेजेराव मा मोनदों नों बे आंनिसो हौवा नों आंनि हौवाखौ टाचिं खालामबाय गाबगोन आं हगार बे आंनिसो हौवा बे आंनिसो हौवा आंनिसो हौवा इयो आंनिसो हौवा नै खारबाय होसो जालालै हाय रोमै मिजिं नों एफा गोबावनि उनाव नोंखौ लोगो हमगोन होनना आं सानबायसो थादोंमोन नंगौ नामा थौ बेरायहैनि दे थौदो